ইয়াতে আমাক সাংগঠনিক দিশত আমাক ষড়যন্ত্র কৰিছে। खुलुमबाय रायजोफोर गिबियाव खिथांखिब्ल इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा भिडिअ नायनो गोसो नोंथांमोननि थाखाय आरोबाव आङो माखासे भिडिअ लानानै फैबावबाय। रायजोफोर गिबियावनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जायफ्रा बर' हारिनि थाखाय बिजाथि फोसावजाबाय, टिकेट मोनबाय, नमिनेशन गथायनानै नमिनेशन लाबाय, बिथांमोन बयनिसिमबो दैदेनगिरिफोरनिसिम आंनि खिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय गोजोननाय बावहरनाय जाबाय। बे समाव जोङो सावरायगोन रायजो राजा नोंथांमोन गिबियाव नोंथांमोना सावगारिखौ नायनानै ला। बे साब्रै मानसिया सान्दुं अखा लाजिया फांजिया रायजो राजाफोरनि गेजेरावहाय ससियेल मिडियायावहाय हब्रा बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय मोनफ्रोमबो बीपीएफ पार्टीनि नमिनेशन यानिकि बीपीएफ पार्टीनि फोसावजानाय टिकेटनि बेलायावहाय मोनसेबो नाम नुनो मोनाखै। मा खारनै? बिथांमोनाबो खाबु मोनाखिसै नामा? दिनै बिथांमोननि सायावहाय बीपीएफ पार्टीया नोजोर होआखिसै नामा? सिगांनि समावथ' जोङो नुनो मोन्दोंमोन ओरैबायदि गोबांथार बाथ्रा बुंनानैहाय बीपीएफ पार्टीखौहाय मदद खालामनाय। बिसोरबायदि साब्रै मानसि रायजो राजाफोरनि सिगाङावहाय हब्रा बुंग्रा जायफ्रा माबा मोनसे आसा लानानै बीपीएफ पार्टीखौहाय सापर्ट खालामनानै इउपिपिएल पार्टीखौ लाजि फोनांनाय, बैसोर बायदिया बीपीएफ पार्टीखौनो लाजि फोनांनायनि उनावहायबो बिसोरो दिनैबो खाबु मोनाखै। दा नोंथांमोना मा बुंनो सानो बे नोंथांमोननि सायावसै। दानिया जों सावरायनोसै नैबे फारसेथिं नोंथांमोना नायदो। क'क्राझार कंग्रेस कमिटिनि गर्जन मुसाहारि बिथाङा कंग्रेस पार्टीनि गेजेरावहाय बर'फोरनिफ्राय सासे सिनियर लिडार। बिथाङाबो कंग्रेसखौहाय रिजाइन होबाय। आं जोबोद मोजां मोनदों बिथाङा नेशनेल पार्टीखौ रिजाइन होनायनि थाखाय। सासे ट्राइबेल्स जानानै नेशनेल पार्टीखौहाय सापर्ट खालामनाया नैबे काउन्सिल इलेक्शनाव मोजां नङा। आं कंग्रेसखौल' बुङाखै, बीजेपी पार्टीखौबो जोंनि बर' हारिनि ट्राइबेल्स हारिया माब्लाबाबो कंग्रेस यानिकि बीजेपी बेखौहाय सापर्ट दा खालाम। रायजोफोर नोंथांमोना हयथ' साननो हागौ इउपिपिएल पार्टीया बीजेपीखौ लाबोदों, बीजेपीनि खारनावनो इउपिपिएल पार्टीया देरहादों आरो इउपिपिएलनि खारनावनो बीजेपीया जोंनि काउन्सिलावहाय हाबफैदों होननानै नोंथांमोना सानदों। नाथाय थांनाय एमपि इलेक्शनावहाय बीजेपी पार्टीखौहाय सापर्ट खालामनायनि मेन जाहोनानो जाबाय जोंनो बर' हारिनि थाखाय सासे गोख्रों एमपि नांगौ। जेरैब्लाबो सासे बर'नि थाखाय एमपि नांगौ बेखौ थांखिनानैसो बर' हारिनि जे आबसुनि आफादगिरि दिपेन बर' सार आरो दानि इउपिपिएलनि सीएम प्रमद बर' सारमोनजोंहाय आरो माखासे माहारियारि आफादफ्रा ज' जानानै सासे बर'नि एमपि लाबोदों। नङाब्ला दिलीप शइकिया बायदि सासे बीजेपीनि नेताखौहाय देरहाहोनाय नङामोन। बे समाव जों दिनैनि समावहाय एमपि मोनबाय। दा एमपि मोनसेयावबो जोङो गावनि हारिखौहाय खहा खालामना लानो दा सानसै रायजो। बे समाव जोङो नेशनेल पार्टीखौहाय काउन्सिलावहाय खाबु दा होसै। जा सिगांनि समाव एमपि नाजानायनि गेजेरजोंहाय जोङो सासे मानसिखौहाय नेशनेल पार्टीनि जे ट्राइबेल नङै मानसिखौहाय सायख'नानै एमपि फसंदोंमोन। नाथाय बेबायदि मानसिया दे जोलैनि हांगार, सासे हारिनि थाखाय मोजां सानना बेखौ माब्लाबाबो सानफेराखैमोन आबसु आरो इउपिपिएल पार्टीयाबो। नाथाय बे समाव जों मोनबाय, एमपिबो मोनबाय आरो जों मिथिबाय नेशनेल पार्टीया बर' हारिनि थाखाय यानिकि एससी, एसटी, ओबीसी फोरनि थाखाय मा सानदों बेखौहाय जों बयबो बुजिबाय। बेनिखायनो दिनैनि समावहाय जोङो माब्लाबाबो नेशनेल पार्टीखौहाय सापर्ट दा खालामसै। कंग्रेचुलेसन जासियो साफ्रोमबो ट्राइबेल्स माहारिनि टिकेट मोननाय दैदेनगिरिफोरनिसिम। दानिया जों सावरायगोन रायजोफोर। नोंथांमोना सावगारियाव नायदो। बेनि भिडिअखौबो आङो नोंथांमोननो ससे दिन्थिनो सानदों। राजु कुमार नार्जारी आरो बिनिनो फंबाय सांग्रां ब्रह्म बिथांमोननि भिडिअखौहाय आङो ससे नोंथांमोननि सिगाङावहाय खोनासंहोनो सानदों। खोनासं अब्ला बिथाङा मा बुंदों।
डक्टर सांग्रां ब्रह्मआ आंनि फंबाय असे डक्टर सांग्रां ब्रह्मखौ आङो उन्दैनिफ्रायनो लोगो मोनबोदों जों ज' देरबोदों ज' फरायबोदों ज' खामानि मावबोदों डक्टर सांग्रां ब्रह्मआ एसे बोराबनानै दङ बिथाङा गोबां जोंनि हानजानि थाखाय जोंनि सरखारनि थाखाय खामानि मावदों बिथाङा गोबां बिहोमा दङ बिथांखौ आङो जोबोद अनो मान होयो आरो बिथाङा सासे गोरों सासे लाइमोन बिथाङा जोबोद माने रोंगौथिबो दङ दा बिथाङा जोबोद गोबां समाजनि खामानिबो मावबाय दा आङो बिथांखौ खावलायनो लुबैदों आंखौ नायनानै बिथाङा बिदाखौ नायनानै आं जिहेतु बिथांनि बिदा असे आंखौ नायनानै बिथाङा हानजानि मेन स्ट्रिमाव फैफिननांगौ बिथांनि समाबो फैगोन आङो खनथामसो जाबाय टिकेट लुबैनानै मोनहैया आं लुबैनानै नङा हानजाया आंनो टिकेट जासिनायनि उनावबो जोबथारनायाव टिकेट होनो हायैया आंखौ खनथामसो जाबाय गतिके आं जेबो रागाबो जोङाखै गाज्रिबो मोनाखै हानजानि थाखाय आं खामानि मावबोबाय थादों सासे सादारन कर्मिनिफ्राय आंखौ दिनै हानजाया सादारन सम्पादक खालामदों जोंहा डक्टर सांग्रां ब्रह्मआबो जोंनि लाइमोन गांखंनि सासे जेनेरेल सेक्रेटारि गिदिर मोनसे बिबानाव दं ओंखायनो आं डक्टर सांग्रां ब्रह्मजों सावरायनो सम मोनाखै दिनै जिहेतु नमिनेसना जोब्बाय आंनि फंबाय डक्टर सांग्रां ब्रह्मजों सावरायगोन आंहा गोग्गोमै फोथायनाय दङ डक्टर सांग्रां ब्रह्मआ UPPL नि निति आदर्शखौ बिसास खालामनानै बिथाङा हानजायाव फैफिनगोन आरो प्रमद बर' सारनि दैदेननायाव बिथाङा बिसास खालामनानै खामानि मावलांगोन आरो इयुनाव जों डक्टर सांग्रां ब्रह्मखौ नायलांनांगौआ जोंनि बिबान बिथांखौ जे जोङो सासे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ खालामनांगौ पलिटिक्सआव बेखौ सासे गिदिर लिडार खालामनांगौ बे दायथ'आ जोंनि ओंखायनो सांग्रां ब्रह्मखौ आं नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों बिथाङा दिनै UPPL नि निति आदर्शखौ बिसास खालामनानै दसे समनि थाखाय रागा जोंनाया थायो खुद्रिनाया थायो रागा जोंनाय खुद्रिनाया थागोन बेखौ जोङो सनमान होयो नाथाय बिथाङा थाबैनो जोंनि हानजानि सिङाव फैनानै बिथाङा खामानि मावफैफिननांगौ आरो जों ज' सांग्रां ब्रह्म आं गासैबो जोंनि हानजानि मानसिफ्रा ज' खामानि मावनानै जों बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाखौ सेबा खालामनांगौ आरो जोङो गोबां दाफामलु खामानिफोर कनस्ट्राक्टिभ माखासे खामानिफोर मावलांनांगौ बेनि थाखायनो डक्टर सांग्रां ब्रह्म फंबाय नोंथाङा फैनानै जोंनि UPPL हानजायाव खामानि मावफैफिननांगौ आरो आं नोंथांखौ न'आव दैखांनानै नमिनेसन गथाय नोंगौ नोंथांमोना बयबो ससियेल मिडियायाव नुखाबाय राजु कुमार नार्जारी आरो सांग्रां ब्रह्मनि भिडिअखौहाय थेवबो आंनि जे गोसोनि मोन्दांथि बेनि सायावहाय आङो माखासे नोंसोरजों शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों रायजोफोर राजु कुमार नार्जारीआबो सिगांनि समावहाय टिकेट होजायैनि थाखाय माब्लाबाबो खुद्रिसाराखै माखासे अपोजिशन पार्टीनि मानसिफ्रासो राजु कुमार नार्जारीनि सायावहाय बाथ्रा बुंनाय जोङो नुनो मोनदों सोरबाया आबादारि मावनायनि खोथा बुंनायनि बाथ्रा खोनानो मोनदों सोरबाया टिकेट होजायैनि थाखाय UPPL पार्टी एंगारबाय होननानैहाय बाथ्रा बुंनाय जोङो नुनो मोनदों नाथाय सासे गोरों गोरा मोनथिग्रा हारिनि थाखाय सानग्रा मानसिया माब्लाबाबो हठात बेफोरबायदि खामानिखौ मावा जेरै डक्टर सांग्रां ब्रह्म डक्टर सांग्रां ब्रह्मआ सासे रोंखा राखा गियानि गुनि मानसि नाथाय बिथाङा मोनसे खनसे टिकेट फेलें जानायनि खारनावनो पार्टी एंगारबाय आरो बिथाङा हारिखौहाय अननायनि खारनावहाय बिथांखौहाय UPPL पार्टीया सापर्ट खालामबोदोंमोन नाथाय खनसेयावनो टिकेट मोनैनि थाखाय UPPL पार्टीखौहाय सेवहांगार प्लेट सावनानै दिन्थिनाय जोङो नुनो मोनदों बेबायदि मानसिखौनो बुङो बर' हारिनि यानिकि रायजो राजानि थाखाय दिन्थिफ्लानाय सासे मावथि फर एग्जाम्पल चिरां जिल्लानि सिङाव थानाय बामोनगाव ओनसोलनि जेसया समफ्रामारियाबो दिनैनि समावहाय BPF जों थाफानानैहाय लान्दा खान्दा थेर बेथेर जालांनो हमगासिनो दङ आरो जालांबायबो थिग बेबायदिनो डक्टर सांग्रां ब्रह्मआबो बे एखे लामाखौनो लागोन होननानै आङो सानो रायजोफोर जेसया समफ्रामारियाबो गाव हारसिंनो सासे उदां बिजाथि गसंदोंमोन नाथाय बिथाङा माब्लाबाबो देरहासाराखै थिग बेबायदिनो डक्टर सांग्रां ब्रह्मआबो नैबे UPPL जोंहाय सिथाबनानै थाफानाय समावहाय जाखिनि मानसि मोनदों 400-500 जनसो नैबेसेखिनियावहाय उदां बिजाथि गसङोब्ला बियो गावखौनो धंस खालामनानैसो लागोन होननानै आं सानो रायजोफोर दिनै आङो खोनानाय मथेब्ला जेसया समफ्रामारिया गावनि दंनायखिनि गारिफोरखौ सिन्थायनो भारा होनानैसो सालायो होननानै आङो मिथिनो मोनदों नंगौना नङा बाथ्राया बेसेबां सैथो जायफ्रा खाथिनि बिथांमोनासो मिथिगौ रायजोफोर दानिया जों सावरायगोन रायजोफोर तिरांगानि सायावहाय नोंथांमोना बेयावहाय गोजौ गाहाय सावनायनि माखासे सावगारि नुनो मोनदों दा बे गोजौ गाहाय सावनाय सावगारिनि सायाव आं माखासे बाथ्रा सावरायनो सानदों रायजोफोर
नमिनेशन बिलाइया गथायबाय मैयानि समावहाय गथायनानै बयनिबो आखायावहाय हरबाय बिजाथिया फोसावखांबाय नङा होनब्ला नाथाय बे बिजाथि फसंनायनि टिकेट होनायनि समावनो टिकेट फोसावनाय लोगो लोगोनो माखासे फ्लेगफोरखौहाय सेव हांगार सावनानै हांगार बानायजोबदों दा नैबे सिगांनि सावनाय गाहायनि सावनाया जाहैबाय इउपिपिएल पार्टीनिनो डक्टर सांग्रां ब्रह्मनि सायावनो बे खामानिखौ मावनाय जादों आरो बेनिनो सिगाङावहाय आरोबाव आङो नुनो मोनदोंमोन गिबि खोलोबनि जेब्ला इउपिपिएलआ बिजाथि फोसावदों बै समावबो फ्लेग सावनाय जोङो नुनो मोनदों आरो बिनि गोजौआव नोंथांमोना नुदों बेयावबो इउपिपिएल पार्टीनि फ्लेगखौनो जमा खालामनानै सावदों नाथाय पुलिसआ मानो जेबो खालामाखै पुलिसआ बहा गोदोनानै दङ बेबायदि खामानि मावनायखौ नुनानैबो जेबो राहा लाज्लायै माब्रै मावनो मोनखो दायखौ मावग्रोबाय जोंनि इउपिपिएल पार्टीनि यानिखि बर' हारिनि मानसिफ्रानो नाथाय बे समावहाय बै गोजौनिखौहाय मा बुंगोन दाया जोंनि हारियानो मावग्रोबाय दानिया बे एखे खामानिखौनो गुबुन हारियाबो मावबाय अब्ला माब्रै दाय सरजाबावनो रायजोफोर जोंनि बर' हारिखौ हमनो हाब्लासो बैसोरखौबो हमगोन नाथाय बाथ्राया सैथो बबेबा मोनसे फ्लेगखौहाय माब्लाबाबो ओरैनो सावलाबायनो मोना आरो फ्लेग सावनाया देशद्रहि हारिनि जेंना जातिनि सुथुर बेखौहाय हयथ' नोंथांमोनाबो मिथिखागौ नोङो जुदि भारतनि तिरंगाखौहाय दानो सावनानै ससियेल मिडियायाव दिन्थियोब्ला गाबोननो मा जागोन बेखौ नोंथांमोना मिथिगौ अब्ला मानो बे मोनसे पार्टीनि मोनसे जातिनि फ्लेगखौ मानो सावखो आं इउपिपिएलनिखौल' बुङाखै इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा बबेबा मोनसे गोदान पार्टीयानो जा बबेबा बिजेपि बबेबा कंग्रेसआनो जा जायखिजाया पार्टीयानो जा फ्लेगखौ माब्लाबाबो दा सावलाबाय मानसिनि मुसुखाखौ बानायनानैहाय सावनो हायो नाथाय फ्लेगखौ माब्लाबाबो सावनो नाङा बेयो जोबोद गाज्रि खामानि जादों जोंनि बर' हारिफोरनि थाखाय अब्ला नोंथांमोना मा बुजिदों नोंथांमोननि सायावसै गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जय बर' हारिनि